बेलासिनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरनाय जाबाय। दा आङो नै रायजोफोर आंनि न'निफ्राय जास्ट आधा किल'मिटारनिबो एसे खम खाथियावनो मोनसे बिराद गिदिर टि गार्डेन दङ, साहा बागान। दा बे साहा बागाननि लामायावनो दं आङो। ओरैनो उन सिगां आं बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थाखायो। हरैहाय जोंनि गोगोम मैखोम साहाथिं बर' एरिया दं नालाय, बेवहाय आङो थांबाय थायो। दा बाथ्राया जाहैबाय, बे समाव आं नोंथांमोननो माखासे दाखालि थांनाय 34 आरो 23 एप्रिल जा सेन्ट्रेल जेल सिङाव बैसागु बिदाय फोरबो फालिदोंमोन, बै फालिनायाव जाय बिथां बर' जोहोलावमोननि माखासे बाथ्रा बा बिथांमोननि जिउ जारिमिन बेखौ मोनथिबोबाय। दा बेखौ मोनथिनानै नोंथांमोननो आं खिन्थायालासिनो थानो हानाय नङा बायदि मोनदों। गोबां जोहोलावफ्रा गोबां जाथाय जालांबाय, एबा दासिम जेलाव थानानै बिथांमोना माबायदि मा खामानि मावगासिनो दङ बेखौबो बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बेयाव आङो मोननैसो माखासे जारिमिनफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बाथ्राया जाहैबाय, जोंनि जोहोलावफ्राथ' ओरैनोब्लाबो जोबजाखांनायनि उनाव गोबां खस्थ'आव दं बिथांमोना। थाखा फैसा गैया, मा जादों मा जायाखै जेबो खबर मोना, आरो गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय थानायनिफ्राय जेबो फेसिलिटि गैया। आरो बिथांमोना बुंदों जे जेब्लायबो जेल सिंनि खामानिफ्राव जोंनि बर' जोहोलावफोरखौ फ्रन्ट लाइनाव दोनो जाहैबाय, खामानि दामानि मावनायफ्राव माने फ्रन्ट लाइनाव दोनो, नाथाय सिङाव जिथु फेसिलिटिफोरखौ नाथाय बन्सित खालामनानै दोनो, खामानियावल' बाहायो थारमाने। बे बाथ्राखौ मोनथिनानै आं जोबोद दुखु मोनदों। आरो खोथाया जाहैबाय, बिथांमोननि फंनैसो बाथ्राफोरखौ आं जोबोद गोसोआव नांनाय बायदि मोनदों। बेनो जाहैबाय, सासे जोहोलावआ बुंदों, बिथाङाबो आं नाम मेनसन खालामदिया, बिथाङाबो फासिनि लामायाव बिथांखौ राय होनानै दोनदों। दा बिथाङा बुंदों जे बागुरुम्बा नुयैया खोब गोबाव जाबायमोन, दिनै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जायखौ लाख'नो हायाखै जों। नाथाय सारमोनखौसो जोंखौसो बुंदों थारमाने, जोङो मोजाङै रिसिभ खालामनो हायाखिसै होननानै। नाथाय रिसिभ खालामनो हानाय हायैयाथ' गिदिर बाथ्रा नङा। जे बिथांमोना गावसोर जे बेसेबां भुगिनानै दङ बेखौ बिथांमोननि गोसो गोरबोआसो बुंसिगोन। दा बे बाथ्राया आंबो गोबां गाबनो ओंखारदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुंदों, जोङो बर' आइजो नायनो लुगैब्लाबो मोनफेरलामोन। दिनै 12 बोसोर बारलांबाय, 15 बोसोर बारलांबाय, 9 बोसोर बारलांबाय, रावखौबो नुनो मोना। बे बाथ्राया गोरबोआव सौदों। आरो लोगोसे सानैसो जोहोलावफ्रा बुंदों जे आंनि हिन्जावा गैला, गुबुनजों खारलांबाय। आंहा हमजायैनि सिगाङावनो आं गथ' 2नि बिफा जाबायमोन, नाथाय दिनै हिन्जावाबो गुबुनजों खारलांनायनि जाहोनाव बै गथ' 2आ गोबां आलाय सिलाय जाबाय। ना लेखा, ना फरा, ना जानाय, ना लोंनाय जेबो गैला, आलाय सिलाय जाजोब्बाय। बे बाथ्रायाबो गोसोआव सौदों। आरो लोगोसे आरो मा सौबावदों जे आरो माखासे जोहोलावफ्रा बुंदों जे आंनि आइखौ नुहैनाय नंलिया, आंनि आफाखौ नुहैनाय नंलिया, थैसिगोन होननानै बुंदों। बेफोर बाथ्राफ्रा गोसोआव बिराद माने गाबखांहोदों, सौग्लिहोदों आरो माने। दा बिनि गेजेरावनो बिथांमोना मोनसे आसाखौ लानानै दंबाय थायो जे थेवब्लाबो बैसो थांब्लाबो माब्लाबा गनानै उदां अख्राङाव जोंबो नों आं दा जाय बर'फ्रा दङ बेबायदि जोंबो रायजो जाफिननो हागोन नामा, नैबे मोनसे आसाखौ लानानै दङ। बे जाहैबाय जोंनि बाहेरनि गोरों गोराखौ लानानै, बाहेरनि जोंनि बर' सरकारफोरखौ लानानै, जोंनि लिडार्सफोरखौ लानानै बिथांमोनहा आसा खालामगासिनो दङ। दा आंबो बेखौनो बुंगोन जे जोङो नंगौ थारैनो बिथांमोननि थाखाय नाजानांगोन, जुजिनांगोन। बिथांमोनहा बर'नि मोनसे गेरेमसा माहारि दानायाव जाबायदि गावनि जिउखौ बाउसोमबाय, बेजों समान बेसेन आरो बारनानै थानाय नङाबायदि आं मोनो। दा बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन। आरो आंथ' मेथाइनि गेजेरजों फै बर'फोर
बयबो खौसे जा आं गोबां बोसोरनि सिगाङावनो आंबो खनबोगासिनो दं आरो बयखौबो खौसे जानायखौथ' आङो 110% आङो लुबैखायो आरो गावजों गाव मुं सुलायनाय एना एनिखौबो आङो जाजानो बायो। बेनिखायनो आं दिनैबो खावलायगोन जे बयबो जोङो खौसे जाफिननांगौ, खौसेयै हाबा मावनांगौ। दा बिथांमोनखौबो उदां अख्राङाव जों लाबोथारनांगौ। दा आरो मोनसे आफस'सा बेनो, आं सानदोंमोन डिआर नाब्ला सारखौबो लोगो मोनगोन नामा सानदोंमोन, नाथाय बै दिनखालि बिथांखौ नुनो मोनाखिसै। जियानो हक, बिथांखौ नुवाखैब्लाबो बिथांखौ दुखुनि गेजेरावब्लाबो मोजाङैनो दं होननानै आं सानबाय आरो बिथांखौ गोरबोजों खुलुमहरबाय। दा बिनि गेजेरावनो मोनसे आरो गुबुन हारिनि मोनसे स्ट'रि आं बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय, जोंनि सासे बर' जोहोलावानो आंनो बे बाथ्राखौ फोरमायदों जे बेजों लोगोसेनो आरो आं जोंनि जोहोलावफोरनाव सोंदोंमोन जे नोंथांमोना जेल सिङाव थानानै जे एफा गोबाव 8 बोसोर, 9 बोसोर, 10 बोसोर, 12 बोसोर, 15 बोसोरसिम दङ। दा बिनि गेजेराव नोंथांमोना मा मावनानै मा साननानै थायो जेल सिङाव, बेखौ आं सोंनाय जादोंमोन। नाथाय सोंनायाव बुंदों जे बे स्किल डेभेलपमेन्टनि माखासे स्कुलफोर बे सिङाव दङ, जोंबो नुदों थांनानै। दा बैफोर हाबाफारिफोरखौ जायफोरा जेराव गोरोबो, गावखौ जेराव फिट सानो, बेयाव बिथांमोना बै स्किल डेभेलपमेन्टखौ माने खालामदों होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो थारैनो नंगौ, बिनि एग्जाम्पलखौ जों मोनबोदों। बै स्किल डेभेलपमेन्टनि गेजेराव आं मोननैसोखौ बुंनोसै जे बेवहाय मेथाइ खननो सोलोंनो हानाय भकेल क्लास दङ, मिउजिक क्लासबो दङ आरो बेबायदिनो गोबां बेबायदिनो बडि बिल्ड खालामनो हायो, जोङो बडि बिल्डार जानो हायो। बेयाव मा होनना बुङो, जिमनि कचिंबो दङ आरो बेबायदिनो गोबां बायदि दङ आरो आं बेखौ बुंजोबनो हालिया। दा बेवहाय जोंनि माखासे जोहोलावफ्रा गावखौ डेभेलप खालामनो थाखाय एंगेज जानानै दङ। बे खोब मोजां जादों आरो बेजों बिथांमोनहा बेसेखिनि समखौ बारहोबोनो हाबाय। बे 8 बोसोर, 9 बोसोर, 10 बोसोर, 12 बोसोर, 15 बोसोरखौ बिथांमोना बेजों बारग'बोनो हाबाय। गोसोआबो एसे फुरथि जानानै थानो हाबाय। दा बेखौ आंबो मोजां मोनदों। आरो सानैसो जोंनि जोहोलावफ्रा माने ओरैबायदि जाबाय जेल सिङाव थानानै जे मोजाङै मेथाइ खननो हानायबो जाबाय, मेथाइ लिरनो हानाय जाबाय आरो सोरबा गिदिर बडि खालामबाय। मोजां नुदों, मोजां मोनदों जों बेबायदि जेल सिङाव थानानैबो फिट जानानै थानायखौ, गावनि इयुननि थाखाय फ्रात फ्रिट जाना थानायखौ आं बिसेसखि मोजां मोनदों आरो बयबो मोजां मोनगोन। दा बे खोब मोजां जादों। दा बिनि गेजेरावनो मोनसे सल' बायदियानो जाहैबाय, थारमाने जाय बिथाङा भकेलनि बेयाव क्लास खालामबाय थायो, बिथाङा बुंदों जे प्रत्येक सप्तायाव सनिबार आरो देवबार जेलनि सिङाव सासे भकेलिस्ट टिचार फैयोमोन। दा बे टिचार फैनायाव बिथांमोना सप्तायाव साननैल'सो मोनोमोन। बेनिखायनो बिथांमोना एसे बावद्रायनाय बायदि मोनो आरो, माने सानबाखौनो मोना नालाय, जियानो हक। दा जाय टिचारा, जाय फोरोंगिरिया, भकेलिस्टआ बिथांमोनखौ फोरोंफैदोंमोन, बै फोरोंफैनाय टिचारा गुबुन हारिनि मानसिमोन। दा बे गुबुन हारिनि मानसि बिथाङा जे जेलाव फोरोंबाय थानाय समावबो बाहेरायावबो, बिथाङा गुवाहाटीनिखा, बाहेरायावबो बिथाङा टिउसन बायदि गोबां न'खर थांनानै बिथाङा भकेल क्लास खालामहैयो। दा बे क्लास खालामहैनायाव बिथाङाबो मोनसे जारिमिन जालायबाय, मोनसे एक्सिडेन्ट जालायबाय। एक्सिडेन्टआ गाव फोरमायनाय बायदिब्ला नङामोन होनदों, 100% नङामोन, नाथाय सोरनिबा फान्दायनायाव। थारमाने भकेल क्लास खालामनायाव हौवासा हिन्जावसाजों खोथा गैया, नाथाय बिनिनो न'खरसे मानसिया माने बेखौ भकेल क्लास होनो फिसाजोनि थाखाय लिंहरबाय थायोमोननो। बै बिथाङा, नाथाय फोरोंगिरि बिथाङा एसे एजेडसोमोन, एसे बोराय बैसो बिथाङा। बेखौनो मा होनना बुंबाय, माने बोरैबा पार्सनेलि नांलायनाय दंमोननो बै सोलोंसा हिन्जावसानि बिफाजों। दा बे बिफाया माने चान्स मोननानै बेखौ माने गावनि फिसाजोखौ गाज्रि खालामदों होननानै बिथांखौ जेलाव सोहरबाय। दायो बिथाङा जेलाव सप्तायाव साननै क्लास हैग्रासोमोन, नाथाय दायो रेगुलार जाबाय। दा बै जोंनि बर' जोहोलावफ्रा खायसे मोजां मोननायखौ फोरमायदों आरो जोंनि थाखाय मोजां जाबाय होननानै।
जोङो सानफ्रोमबो रेगुलार मोनो दा बिथांखौ माने स्कुल नङाब्लाबो होननानै दा बेबो बिराद गोसोआव बोरैबा सौदों आरो आंनि बिखायाव हाब कालसारनि मानसियाबो दिनै बिदि जानांलायबाय बेखौ सानदों नाथाय बिथांमोना फोरमायदों दसे सम मिनिदोंमोन बिथांमोना सप्तायाव साननैल' फैयोमोन नाथाय दा पारमानेन्ट जाबाय 5 बोसोरनि थाखाय होननानै बेबो मोनसे दुखुनांथाव जियानो जादोला रायजोफोर दिनै जोहोलावफ्रा गोबां बाथ्रा फोरमायबावदोंमोन बेखौ आं हांगासिनो बुंजोबनो हाया बेखौ आङो उनफ्राव सम मोनब्ला आरो बबेबा दफायाव नोंथांमोननो एसे फोरमायबावगोन दा दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय रायजोफोर जोबनायाव अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आरो नोंथांमोननो बावहरफिननानै आंनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।